아유, 디니 라야랑 포타크 비디는 식과바지 타그낭하 후아버 의자랑아 후야버 필라비 칸탈 후야 포타클라랑아 식과바지 탄세 우분정 라이마리난거 왕하 베니 포타클로란 쟁하 아유, 자마자는 가방코. सोर सेंग्राफोरा गोसो जानांगौ दालाय BWखौ बे खान्थालाखौ गारना थांदोंब्लाबो दरखार गैया आंहा जा मोजां नुखाबाय आंखौ सोरथो फन हरलायखोलै माथो आइसो फन हरदों हेलौ दाब्लि आं थांगासिनो नोंसानियाव आं थाबायनो हालिया आंखौ ससे लांफै मानो फैनांगोन नों दिनै एसेबां बिजि दङ आंहाबा अफिसनि खामानि मावनांगौ दङ नोंहा हारसिंनो थाबाय फैबाय था लासै लासैनो आंहा सम गैया नोंखौ लायनो फनखौनो दानना हरबाय थङालिया मा अफिसनि खामानि मावदो बिलाय मा रोंगौ बिलाय सम गैयैफ्राव आंखौ लायनो थिनदों बुरि मानसिफ्रानो थाबायना फैबानो जायो मालायनि बिमाफ्रा मालाय थाबायनानै फिसाजोफोरखौ खबर लानो फैयो 12 बोसोरजों बिहा फिसाजोखौ खबर लानो फैनाया हराय नुबा सिंबायो आजादिनो बेगखौ लायनांगौ आंहा भिडिअ बानायनासो थानांगोन आंहाबा फेसबुकनि खामानिखौ अफिसनि खामानि बायदि साना लायो बेयाव भिडिअ हगारबा आंहा थाइसे थाइनै मोनो बेगखौनो मानसिफोरा आंखौ डिस्टार्बसो खालामबाय थायो है बायोलां बिदिबा भिडिअ खालामनो आइदि हाला आङो उदैखौ मा जाखो दिनै आंनि उदैया आइदि खोनथाम खोनब्रै जाबाय आं खिनायानो मा जाखो मा जाना लाखो आङो दिनै ना दहाय फुङाव बाथोन जानायासो जाखो खांख्राइ बाथोन जानाया बानलु गोसा होनानै आइदि खिबुआनो आलुजोब्बायहाय आंहा हाला आङो खिबुखौनो खपाथो होना लासिगोन आं दा रागा जोंबा आइदि हाला आलुजोब्बायहाय उदैफोरानो खिबुआ थानो हाला आंखौ मा खालामनाया मोजां जागोन दा मा जाबा हामगोन आइदि हाला आङो दिनैनिफ्राय जाथारला आङो बाथोन बुथान जाला आङो आइदि याली मदद याली प्याल में कुलबा है छबे याली मदद याली प्याल में कुलबा है छबे टैंग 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 मेरी कुर्बत में तुझको तो प्यार रंगों न होता है याली याली प्याल है कुलबा है तभी याली मदद याली प्याल में कुलबा है तभी नाने आंहा दिनै इथलबो गैखाया दिनै आंहा बेयावनो गेलेबाय थाखागोन जोंहा मामिया न' फिसा लुदों माब्ला थानो मोनगोन बे न'आव जोंहा दिनै आंहा इथलबो गैखाया गेलेबाय थाखागोन आंहा हारसिंनो लोगोफोराबो गैया बहा थांखोथाय हारसिं गेलेबाय थागोन आंहा खैनो नाने ए थाक रेलगाड़ी खै हायाव ओंखारनोसै आंहा बाथिं गाहायनि आंहा चाक रेलगाड़ी जाय चाक आइदि हालाहाय आङो थांसै न'आव हायथ' बियानोसै माथो दानैसो लोगो मोनबाय माथो फिसाजोनियाव थांनो फैदो बियानि आं फिसाजोनियाव थांनो औ माबोरै दं दोङो बियानि बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो
마트 포이차 능라 산티바 피자도 나오나? 좀 그는 거나 봐. 가만히 불안해. 술랍카야 봐. 아하 마 바이디 하 능라 포이난 거 피자도 나오 피자도 타 찔러 버스 저 칸칠러 포이 틀바 하? 대단해 부이 다 지금 변이. 파바이타 피자도 나오 바르 버스다 칸칠러 포이 능거 틀바 하? 파바이타 난거 봐. 부이 지금 변이. 아 능니 피자 잡아 덴자 카우살리 마타 캉캉캉캉나? 아이 비지니 카비야. 운데니 프라이나 카우탈리 많잖아. 아하 뭐 당만아 그나 송카야 아니 그는. 능라 비디 농아 마타 피자 잘래 많다 카우살리 미차봐. 선이라 그비봐. 카우탈리 다라이. आइसक्रीम खाऊंगी कश्मीर जाऊंगी चलो मैं भर के जिया जलेबी कराऊंगी शिकारी जाऊंगी जो होगा मेरा जिया ओ पिया तुझको मैं प्यार करता हूँ आइसक्रीम खाऊंगी कश्मीर जाऊंगी जो होगा मेरा जिया Bambula Bambula พี่ไหลโมบายคือตัวเชื่อมนะพี่ไหลวิดีโอบ้านไหน ôi hòm ăn ngồi nung ăn khâu lai không hòm nó lưng ăn là nồi đặc lý ăn khâu bù đưa nung hòm nó lưng ăn là hòm ăn ไรอะเพ่ยที่นี่มืดจังผมนับวันสบายโมบายเขาเพ่ยไรอะ hòm ăn nung ăn khâu bù không đặc lý bù đưa มาคือกี้ไปทัดดังเพ่ยที่นี่มืดจังผมนับวันจังกันเพ่ยเห็นดังเพ่ยไรอะ nung ham mobile khâu tổng phong nói lên là nồi video bài này là hay à tổng phong chơi lên là nồi ตัวพงนั่นอะไรนะให้นมาซื้อแบบโมบายเพื่อเขาเพ่ยเพ่ยยังไง hòm ăn hòm khay hòm nó lưng ăn nung ăn khâu bù không đặc lý bù đưa ăn hàng cái linh chú thằng chơi hòm ăn hòm khay ทางไหนไปชิ้นนั้นเหรอหนึ่งนี่พี่อาชิงเขาสั่งสิดันชนะกันนังเหรอใส่มาชิ้นสั่งไหนเขาพี่เดียวชิเดียวบ้านนี้ก็สึกเยอะซะยังฮะพี่ที่โมบายของเรามันสึกใครเนอะ 마트 라브드 뭐냐 라이 비야 사래 비스킷 라브드 앙 피우네 앙란 제 하비스 지 않는 거 비야니 앙아 피울래 갑 근다 미테라 대부분 아재 는 하베이 더 커나 바이는 랑더 이 폐도 더 실라니 해양 거 더니 차 비야니 가시 그 불라 좀 치는 거 대부분 아재 자바이 데 비야니 자바이 데 자바이 데 네 탕탕탕탕 되는 거 폐대 등 나오 아 작은 데 비야니 자 바이 항하 디닌 타카이 비스킷 버면 바이 니야 폐 버면 바이 아유 마바이디 마우지 비야니 아이 비해 가시 그 불라 기주베 앙다 피우는 마크 이난 거 자크 네 정도 다이 바튼 잡아난 거랑 하 잠비비야니야 만세는 잠비비카 마트 피자들의 캉캉캉캉 당당서 비밀의 마트 구추 탄다 탈 잠비바이디 아유 잔티양 아지라는 비스킷 고 아이 비야니 창더 정 하나 보이다야 라 지자너 아들래 보바오 비스킷 컵 돼 아유 그리 바이트 아하 그거 잡지만 맞아 비슷하네 아하 너는 지금 나도 하얀 거 미지 비스킷 너 그쵸 마 비스킷 비자 시방 그참 아하 나를 콜링을 맞죠 비스킷다 나를 콜링을 간종 그 저탑이 비스킷다 바바바 시방 그타오 메텔라브등 비어 비 아니야 피술란 타클 밤불라너 상수 해양하는 거 너 상관이 자신 취향하เลยก็เพิ่นนั่นฉันนำบาซิดับลิเก้าดังอ่ะคุยไรไปก็บ่นิวหนาวโมบายของเรามันสิกอีใครเนอะบ้านไรหลังอ่ะเงอวิดีโอของเราไปทันเนอะวิดีโอบ้านไหนเนอะนัดไทยมาซะเนอะอังหันเนอะรอสวิดีโอหัวปลานัดไทยหนึ่งทั้งมันอังเขาซาโปรข้าเราไปถ่ายได้วิดีเนอะวิดีเนอะโพโลเบคคลามโพโลคลามไลค์คลามเดี๋ยวเลยก็เพิ่นวิดีโอเพิ่นเขาเชียร์คลามนะเฮ้อเด้อलोगोफोर नोंसोर आंनिखौ 10k फलोवार्स खालामना होथारदे लोगोफोर इसेल' नांथारगौ लोगोफोर आंबो नोंसोरखौ फल' बेक खालामफिनगोन लोगोफोर आंखौ हेल्प खालामदो ना लोगोफोर
हरनि थङालि जिग्रोदा भिडिअसो बानायबाय थादों बियो खालि भिडिअल' बानायबाय थानाय जादों बियो र' नोंखो लोगोफोर सापर्ट खालामथार इसेल' नांथारगौ आङो फल' बेक खालामफिनगोन आंबो नोंथांमोनखौ बिदिसो अफिसाव खामानि दङ होननाया बिदिसो भिडिअ बानायबाय थादों नोङो लाजिया नोङो सिख्ला गोरलै बायदि नाखौ बिदिसो बुङा मोनदों नोङो फिसाजोजों एसेबो सापर्ट गैया नामा नोङो फिसाजोनि सायाव एसेबो जौगानायखौ लुबैया नामा नोङो मोजां खामानि मावबासो सापर्ट होगोन आङो बेफोरबायदि खामानि मावनोलाय मानो सापर्ट होगोन आंलाय खामानि गैया नोङो बिमा जानानै मालाय गुबुननि बिमाफ्रा मालाय फिसाजोफोरखौ गिदिर गोलाव फरायहोनानै बिजामादै साख्रियाव नायनानै हरदों नोंलाय आंनि थाखायलाय मा खालामदों नोंलाय दानियाबा दाय आंनिसो जाबाय मा सापर्ट होखोमोन आं नोंखौ लेखा फरायनायावबो होदोंमोन साख्रियावलाव बिजामादैबो नायना होदोंमोन नोंहासो गोसो थोनानै खाखामा बुदो दाया नोंनिसो नोंहा रायनानै बुनानै आंखौ हमथा लाखिनो हादिया बिमा जानानै एसेबो गियान गैया नोंहा नों थङालि हौवा फाग्लिखौनो आं हमथाना लाखिनो हायो हौवालाय चौ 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 जाबाय थानायखौनो बेखौनो नोङो गामि गामि खम दाननानै खोन्थां नोङो बेफोर बनावलाय मा लाबोदों माबा बनाफ्रा रानि खावथालिया रांखिनिखायनो बुवादो गाना थांजादो बियो पापि बुरिया बियो फिसाजोखौ रायनोसो फैबाय थायो बियो फिसाजोखौनो एसेबो अना बियो थांग्रानाय बाथ्राफोरखौनो बियो बुंनानै आंखौ रायबाय थायो गावसोरानो आंनो नांगौ बायदि खरसाखौनो होआमोन बेखायसो आं खारखोमा बुदों आइ दाब्लिया फां साहा फुदुंनाया जादों जायाखै लाबो थाब थाब मा एसेबां गोबाव फिसाजोनियाव आलासियानो फैनायानो बिस्कुट पेकेटसेखौनो लाबोआ खेस्रि बुरिया फिसाजोखौ बारा रोंगौ बियो माजों लोङो लों साहाखौ दुतानो लाबोनायाथ' लाबोदोंमोन आं बै मावजि बियानियानो लाना थांबाय बे मावजि बुरियालाय माखौथो लाङा जाबाबो लोंबाबो थोआ बिनो थैगारो मावजि बुरिया नायनोसो हाया बे मावजि बुरिखौ प्यार में कुर्बान है सभी आबौसो बांबुलायाबो दासो फैदो बेबो गथ'आ दहाय मबाइल हमनो थिनाखाय मबाइलखौनो हमाखै माखौबा दासो फैदों बे गथ'आ माखौ रायबाय थायो फिसौखौलाय आबै फैदों माथो आबौ सना फै आबौ फै सना फै आयै आंनि फिसौ आबौ माला फैनाय दङ फैदो आबौ आं दहाय फैदो सना आंनो मेथाइयानो गैया माथो लाबोनाया लाबोदोंमोन ना बै मावजि बुरियानो लाना खारबाय आं मेथाइ जागौमोन ललिपप जागौमोन साया लोङोबा लों गाखौथारा बेयाव गथ' माबा मोनगोनसो आंजों आं बिजाखौ लाल जाखौ आं मेथाइ नांगौ आंनो ललिपप जागोन आङो गाबबाय थानाङा साया लोङोबा लों बिस्कुट सिस्कुट दांथारा नोंनि आबै मोजाङा बिस्कुट लाबोदों नोङो सिथा नोंबो फिसौखौ रायबाय थायो नोंबो सिरिथा नोंलाय मा मिथिगौ आंनि फिसा आं दबथायना लागोन नों जेबो मिथिया बुरि मेथाइ नांगौ दा बायनो हागोन दे आबौ सना दा बेलासियाव बायना होसिगोन ललिपपसो जाखागोन आं ललिपप जानो नोङो हाथायानो बुजाजोब्बाय नों गियान गैया गैया गथ'खौसो बुबाय थायो ललिपप जानो आइनौथ' रांखिनि साला फिसौखौसो बुबाय थायो आंनि गथ' आं दबथायगोन नोंहालाय मा जादों ललिपप जाखागोन लानो नागिरदों नोङो बुरि नाया माइथो मालाय गथ'खौ बोरै लाना थांदों बियो बिदि अननानैनो खर' गिदिर खालामगोन बियो आगोलावबो आंखौ बिदि अननानैनो गाज्रि खालामदोंमोन दाबो आरो आंनि फिसाखौ बिदि अननानै खर' गिदिर खालामगोन आंनि गथ' आं सासन खालामगोन नोंहा बेहा सासन खालामनायनि जेबो मोन्थाय गैया दायो जाखागोन आं बायना होगोन दे आबौ ललिपपखौ जाखागोन बायना होगोन आङो जाखागोन दे जानो हागोन दे आबौ आं दायो बायना होगोन मोजां नङा बे नोंसामाया गाज्रिसो गंगासिनो जेबो बायना होनो नागिरा गामनांला दे आबौ दे दा बायना होगोन आङो जाखागोन आं मोनबाय जाखागोन जानो हागोन दे आबौ सना जानो हागोन दा बायना होगोन आङो गुबाय थायो मामि आंखौ खाया बियो सिख्ला गोरलै गोदै भिडिअसो बानायबाय थायो बियो फथा सिन्दुरबो लाखाथारा बियो आंनि गोसो फथा सिन्दुर लायाबो जानो हानाय आङो हौवायानो गैया मा दरखारनो लानो आंलाय हौवा गैया बोसोर थाबानो जाबाय मानो लागोन आं फथा सिन्दुर जानो हागोन मामिया बुबाबुलायबाबो जागोन बिदि उनानै नोङो गथ'खौ खर' गिदिर खालामनाङा नोङो बुंखाबाय आङो आं गुनो होलिया दे आबौ नोंखौ आं गुनो होलिया सना आं गुनो नों मोनखायो आंखौ आं अनो दे आबौ सना आं अनो नोंखौ आबौ सना